35,000 लस जादों ना लाब जादों नै लोगोफोर डेन्जार नुखादों मा बानगासिनो मा नायनो नै लोगोफोर जोंहा बोरैया मैया बाजारनिफ्राय दंफां फुलि गायनानै माबा बायनानै लाबोदोंमोन आरोना नै मा दंफां होनोथाय मा दंफां नैया दंफां बायनानै लाबोदोंमोन ओमफ्राय दा गायनानै माबा गायनो थांदो आरोना बोराय बुरै एकदम माने दं मा होनो औवाबो फारनानै लाखाजोब्बाय खुन्थि दोनो थाखाय नै दंफां फुलिया खन्थाबो लादो गायनो थाखाय ओमफ्राय खानसेया बिराद टेनसनाव दंमोन आरोना वाइनि टेनसन बायहोबाय नोङो दालायखौनो दालायानो बायबायनो माबा आखायानो फागोथोआखैबा दालायानो बायबायनो बायबोगोन वाइनि फैसादो बायदो जोंहा बोराया दंफांखौ आरोना वाइनि नेरसोननो दायो बुंगोन र' सान्दुं गोसाथार फुख्रिनि दैया बुंजोब्बाय देनजार नुखादोलै नोंखौ बेहायनो गायनानै दोननोसै आरो बोरायनि दंफांखौ वाइआव बेसेबां लस जाखोहाय नोंहा 35,000 लस जादों ना लाब जादों लस जादों ना लाब जादों लस जादों जोंहा बोरायाबो जाबाय 35 ना 33 थांबाय आरो बिदिनो पात्ता मोनलायि आंनोबा दख'ना गांसेखौनो बायनानै होनो गियोमोन साला वाइआवसो गारबाय ज्रावनो आसोला हा खोनायाखै बाबानैनो नै बाबाया इ बाबानो नोंसानि दंफां नै बेहाय फांसे जागायबाय आरोना नैया दंफाङा बे फांसे गायनोसै गायखांबाय फांसे बिथिंबो गायनोसै आरो अबाव गायो बोरायासो मिथिसिगोन आरो मासि बिदिबालाय माथो थं गायबानो जायो नों आलुनि बस्था सोनोबालाय नङा जेनेबा नों बस्थाखौनो सोनो गोसोबालाय मादो बस्थाखौनो थंथामदोनो खारग'यो बोरायनि खुन्थिया बोरमाया हानहरगोन खोमा थोगोन नोंनि खुन्थिया थोआ माथो नोंनि खुन्थिया बेखिनियाव नोङो फिसा माबाखौ दुरुंखौ फानना होबाबो जागौमोन माथो आरुं जिरनानै इ दानखाव जाबावगोनथ' होमबाना आरो ब्रेसिन होबावनो हागोन बोरमाया होमबाना जानो हानाय नङा बिलाइ दायसो बेखौ नों बोरमायानो उरलानानै मोनासगोन इ बिलाइखौ जानोनो हागोन
फांसेनिल' दुंखांबाय ओमफ्राय नै बे आंहानि आरोना हेमन्त सारा होनाय बे फांसे बैथिंजा फांसे दङ आरो फार्स्टआव गायनाया मा दंफांथाय मिथियाहाय आं नामफोरखौ आफा हेमन्त होनाय होनलाय आफा हेमन्तआ होनाय मामा हेमन्तआ नोंसोरो मामा जायो नालाय जोङो बेयावसो जाबाय ना मा होनो ओरै फख्रि फार फार गायनानै होनोसै आरोना जायगायानो गैया दानफायबाय दंफां हाग्रा गोजानै ओमफ्राय बिराद सानजौफु 2ता बाजियावनो गायनो फैबाय आरोना फांसे जावबाय बेहाय फांसे जावबाय सान्दुं गोसाथार आरो नै है साया जागौमोन ना मालाय मानो दानफायनाय बेखौ दानफायथ'नांला दे फांसेखौ दानफायथ'नांलालै दंफांनि थाखाय साया जागोन ना ओमफ्राय दैयाव खोलैजोबना दोनबाय नै लोगोफोर बेहाय गायबाय आरोना आंना दंफां गायनाया कमप्लिट जाबाय बेहाय गायबाय बेहायबो गायबाय बोराया खुन्थि दोगासिनो आंहा गायखांजोब्बाय आरो दानिया दा बोरायनि खामानिसो आरो गासिबो खुन्थि दोनाया आंनि खामानिया जोब्बाय आंहा सायायाव आराम जिरायना थाहैनोसै सायाव जिरायना थाहैनोसै आंहा दै सान्दुं गोसा आथिङानो बौबायनो नै सेखाया बौनाय ना खदाला माबाया खुन्थाया बौनाय थैखोनो खोथिन इदि एसे एनला थैखोथिनाया जेबो जाया खोमा आथिङानो बौबायनो माबा चेनेलानो बन्द' जागोनलाय आथिङानो बौबायनो एसेल' बौदो आं गिदोंसोमोन ओमफ्राय दोखांजोबदिया खुन्थिया जोब्बाय हो इसा नुवाखै दाननो दिमाबार ओंखाम उखैबाय खुन्थियानो थोदियानो आरोना नै दानब्रबबायसो थोदिया दंफांखौ गायखांजोब्बाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा न'आव थांनोसै होमबा दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना फिसाजोआ उथिबायनो ओमफ्राय दा थांनोसै आरोना होमबा दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आरोना बाय बाय